दारागाव थांसै गाइस दारागाव नोंथांमोना लामाथा आङो दारागाव देखायना जेनेबा सोर सोर मा होनो ओइ मेसेस हेल' गाइस गिबियावनो आंनि गोदान भिडिअ गासिबो फरायबाय स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअ नायनो इन्टारेस्टिं स' नोंथांमोना नायलांबाय था आं थारमाने दारागाव थांदों आरो ना स' नोंथांमोना नायलांबाय था माने मैदेरफोर थांदोंमोन आरो ना खुलुमनो ओमफ्राय दा डाइरेक्ट दारागाव थांसै आं थारमाने नै दा माबानि दारागाव मैदेरफोरनिफ्राय फैबाय एबार दारागाव गाइस दारागाव भिउसफोरखौ नाय गाइस दारागाव गोदानालिसो बियो आलिया दाबो गुरैसो नाहि थांनां नों मोजाङै थाबायलां बोरैबा गोलैगोनसो नों गाहेना गोलैगोनसो guys थांगासिनो guys दारागाव wow view guys view woo guys जेब्ला नilai बोसोरसे अबे जाहारनिफ्राय बेफोरलाय फैलाय आजां guys hubung daw guys Darakau oh beza hari baby like titik lain iya yo guys lang may malay So guys नै फाइनालि जों दा मोनफैमारबाय आरो ना जायगायाव दारागावआव ओमफ्राय जों दा माने गोजौआव दङ आरो ना इयाव माने जों गारि सारिखौ लाखिनानै दोनदों आरो ना ओमफ्राय इयाव जों दा फ्रेस जानोसै स' गाइस जों दा सिङाव हाबलांगोन आरो ना स' नोंथांमोना नायलांबाय था नै गोजौनिफ्राय भिउखौ नाय आरो ना आं देखायगोन स' नोंथांमोना आंजों भिडिअखौ थुबोबाय था होमबानो नुगोन गाइस हाबनो आखै नै दा टाइमा बारसिगोन नालाय ओमफ्राय दा हाबसिगोन आरो हाबनो मोनसिगोन माने दा टाइमा जाबाय आरो ना 4टा जाबानो हाबनो मोनगोनदांलै ओमफ्राय 4टानि सिगां हाबनो मोना माने गाइस ओमफ्राय दा ओइ जा मानसिफोर दुगैदो इजा ओमफ्राय हाबनो आखै नालाय ओमफ्राय माबागासिनो होखांहैगासिनो ओइ बेजा फैमारबायलै गाहायाव हाबाय था थ' गाइस नै आं इजा हाबलांसै आरो ना सिंजा हाबलांनि गाइस स' नोंथांमोना नायलांबाय था आं देखायगोन आरो ना फाइनाल गाइस नै मोनफैमारबाय आरो ना 같은 지나오 소나나이 발랑나이 송큰 사느앙 이름이 Yeah mama just started to take it everyone around my past it guys Darakau sampai begini guys menfirmar dari Darakau guys Oi, खूप selamat. Oh, ya selamat. Guys, Darakau.
Daragaw guys, Daragaw. 시간. Wow, wow. Woo, guys. Guys nih, dia habla dengan tanda-tanda. Very nice guys. Wow. 같은 지나서 나의 발랑 나의 손끝 사는 이름을 Yeah mama just how to take it Everyone that I'm a process yeah But tell you hold my little fingers Grab me until I can't stand you Look at my free cheeks Step out in new skills Till I turn 60 yeah. Shower me with love So I can live the world happily Happily, happily, happily Happily, happily, happily yeah. Happily, happily, happily Live the world happily, happily Happily, happily, happily Happily, happily, happily yeah. Happily, happily, happily Live the world happily, happily लागासिनो बेजा थिखांदो आरो बेजा सासे दोङो अखाबाय दख' अखाबाय गाइस अखाबाय जोङो थांसै माने मोनासिगोनबा आरोना थांसै वाव भिउखौ नाय गाइस वाव हिट जादो आरोना मजा मोनदो फैनानै वाव दैनि सोदोब ज्राव बिदि वाव गाइस नाय दैनि सोदोब ज्राव माय गॉड वाव स्राय बोहैनाय वाव गाइस guys, Daragaw. Ada sandung dengar na, Empre. Sunglass ganang zadar na. Sunglass ganang zadar Daragaw, guys. Ayo. Oh, tangsi nama. Ini fैनो मोननानै हिट मोनदों आरोना गोसोखौ वाया हिट मोनदों दिनै फैनानै जों दुगैगासिनो Daragaw guys सारि फालिनाय देखायबाय थागोन आङो फैगासिनो जोङो उथिफिनबाय गोजौआव दैमानिफ्राय ओइ पिक्सारानो जाया ओइ लामायाव जों दंमोन नंगौना दै फैग्रा नै मोनबाय नै दा जों माने गोजौ बोरियाव उथिफिनबाय आरोना दैनिफ्राय ओमफ्राय जों दा न'आव फैखासिगोन आरोना डाइरेक्ट थांखानोसै ओरै ओमफ्राय नै गाइस माबाखौ
एसे नायबावदो फायनो मोननानै हाबनो मोननानै हिट मोनदों आरो ना ओमफ्राय दा जोङो गाइस थांसै आरो ना थांनो गोनानै खेबसे नायबावदो भिउखौ हिट जादो दैयाव हाबना फैबाय आरो ना जोङो guys आं भिडिअखौ बेखिनियाव फोजोबखानोसै आरो ना दारागावआवनो आङो आंनि भिडिअखौ फोजोबखानोसै गाइस बाय बाय उनाव लोगो मोनलायगोन जाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै लोगोफोरा अननानै साबसक्राइब खालामना होदो जै बर' हारिनि